खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 नभेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सुथुरा नोंथांनि माबा खहा खालामनो हागौ। सुथुरनिफ्राय सांग्राङै थानांगोन। वृष राशि। नखराव निदान खैफोद नुजाथिना रांनि ऋण लानांनो हागौ। दुखुनि सान। मिथुन राशि। नोंथाङा गावनि गोजाम लोगोजों बहाबाफोर लोगो मोनलायनो हागौ। कर्कट राशि। माबा मोनसे खोथाखौ लाना सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। सिंह राशि। गुबुननि मोजां हाबा मावनायनि थाखाय मान मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथायाव बाहागो मोननानै बयजोंबो सनमान होजागोन। खुसिनि सान। तुला राशि। माखासे जेंना जेंसि नुजाथिनायनि जाउनाव जोबोद जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। दुखुनि सान। वृश्चिक राशि। नोंथांनि देहायाव हरखाबै माबाफोर बेराम नुजाथिनो हागौ। देहाया जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। धनु राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। गोसोखौ उरां फारां मोनबाय थागोन। मकर राशि। गोबाव समनिफ्राय सुथुर जालायना दंब्ला दिनैनि सानाव गोरोबलायनो हागौ। सुथुरा जामगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे गाज्रि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांनाय मोननो हागौ। आरो मीन राशि। नखराव गिदिर खैफोद सोमजिनो हागौ। दुखुजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।